दिनै 7 अक्ट'बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय तुलसीबिल गामिनि थागिबि नारायण बसुमतारीनि आंगो बिसि 35 बोसोर बैसोनि सानै गथ' गोनां आलायस्रि बसुमतारीया गोमानानै दं। बिथांजोआ गोमानानै दिनैसिमाव दान मोनसेसो जाबाय। दान मोनसेनि सिगां बिथांजो आलायस्रि बसुमतारीया बिनानावनि न'आव थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नाथाय बिथांजोआ दिनैसिम गावनि न' फारसे फैफिनाखै। बिथांजोनि बिदि गोमानानै थानायखौ बिथांजोनि फिसाय नारायण बसुमतारीया नागिरब्लाबो मोननो हायैयाव बिथाङा तुलसीबिल पुलिस थानायावबो एफआइआर होदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैयाव खौरां बिजोंनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ खावलायहरदों दि आंनि मुङा नारायण बसुमतारी। गामिया तुलसीबिल। मा जादों जाथाया? जाहाथे मास मोनसे आगोल आंनि हिन्जावा बिनानावनाव लेखा लायनो होननानै थांदोंमोन। बेनि उनाव दासिमबो आं बुरायनानै फैफिनाखै आरो दासिमबो खबरानो गैया। मबाइलजों जगाजग खालामाखै? कन्टेक्ट नाम्बार गैया। जाथि खुरमानाव खबर लादोंना लायाखै? लादोंमोन, गैया। बेसे बैसोनि नोंनि हिन्जावा? 35 इयार्स। न'खराव माबाफोर दावराव जादों नामा? जेबो जायाखै। बहा थांदों सानदों? आङो दा मिन्थिया बहा थांदों। बिराद जायगायाव उदिस लाबाय आङो, खबरखौनो दासिमबो मोनाखिसै। रायजो राजाखौ मा खावलायहरगोन? रायजो राजानो आं बेखौ अनुरद खालामहरो, जाहाथे सोरबा नुबाय बायदोंबा बे कन्टेक्ट नाम्बार हरगोन, आं बे कन्टेक्ट नाम्बाराव हरथों। सोरबाफोर बिथांजो आलायस्रि बसुमतारीखौ नुयोब्ला बे जानबुं नाम्बाराव 9395221141 एबा 7099706079 आव फन खालामनानै खौरां हरनो। नैथियाव, गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलामजरा जानालिगाव गामियाव मैया स्रोद सुलुंनि बिथायाव रायमनानि एसएसपि आरो सराइबिल पुलिस ज'थायै सिग्रोमनानै गंसे पिस्तलजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। बे पिस्तलखौ इ-रिक्साजों लांबाय थानाय समावनो पुलिसा हमनो हायो। हमजानाय 3 सुबुंफोरा जाबाय खासियाबारि लालासरनि फ्रानजित टुडु, कुसुमबिल गामिनि लक्ष्मण मार्डि आरो थेरेलिउस मार्डि। बे पिस्तलखौ मानि थाखाय आरो बहा लांनो नागिरदोंमोन बेखौ दाबो मिन्थिनो हायाखै। पुलिसा बेखौ रोखा खालामनो थाखाय हमजानाय 3 सुबुंफोरनियाव सोंथि खालामगासिनो दं। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।